नाथाय ट्राइबेल स्टुडेन्ट बिथांमोना मोनसे हुंखार होदों जोंखौ पलिटिकेलि गाब होयोब्ला सोरबा लिडारजों खुंज्लायनाय होननानै जुदि जोंखौ दागो फोनांनो नाजायोब्ला जोङो कार्बि आंलंनि थासारिया जोंनियाव फैनो हागौ होननानै बिथांमोना बुंदों। ना एसटि इस्युआ बेयो पलिटिक्स खालामजानाय इस्यु नङा कारन एसटिआ मोनसे आइडेन्टिटि मोनसे कनस्टिटिउसनेल मोनसे राइट्स आरो बेखौ लानानै जायफोरा राजनिति खालामनो नागिरदों बियो हारिनि मोनसे ब्लान्डार मोनसे स्टेप होननानै आं सानो दा बेखायनो बेखौ गोथौयै गुवारै बुजिनानै ट्राइबेल फरायसाफ्रा आरो सिसिटवाया जि मोनसे गणतान्त्रिक आवाज होदों बयबो ट्राइबेल पलिटिकेल लिडारफ्रा बे गणतान्त्रिक जि पन्था सोरबाया उदाङै रोखायै गावबा गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय खोथा बुंनो हायाब्ला बिथांमोना सिरियै थानानै जोंखौ समर्थनसो होनांगौ आरो दिनै कार्बि आंलं काउन्सिलनि चिफ तुलिराम लंहांआ पिजिआर भिजिआर प्रटेक्शननि थाखाय ट्राइबेलनि फेभाराव कार्बिनि फेभाराव कार्बिनि इन्टारेस्टआव एसेबां मोनसे गाज्रि घटना जासेयावबो माने न' सावलायनाय जाबाय बेयाव मानसि थैलायनाय पर्याय जाबाय थेवबो बिथाङा कार्बि आरो ट्राइबेलनि इन्टारेस्टआव स्टेन्ड खालामदों आरो टंकेश्वर राभा आसन काउन्सिलनि चिफ बिथाङा ट्राइबेल जानानै जोनोम जादों ट्राइबेल जानानै थैगोन दा बिथाङा चिफ जानानै दङ चिफ जानानै थैगोन ना थांगोन बे मिथिया खिन्थु ट्राइबेला ट्राइबेलखौसो अनगोन आरो ट्राइबेल हिसाबैसो आंखौ बजबगोन बे खोथाखौ रोखायै बुंदों दा बेबायदि परिबेसाव रावबो जाहाथे जनजातिकरन सिडिलिं आरो 6 कमिउनिटिनो एसटि होनायखौ लानानै पलिटिक्स खालामनाङा आरो आबेग आरो सेन्टिमेन्टखौ जोङो माने बयबो बुजिलायनांगोन कुनु भाइलेन्स जाहाथे जाया आं आपिल खालामबाय आन्दलना जागोन आन्दलन खालामनांगोन आरो गणतान्त्रिक पन्थाजों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामनांगोन मोनद' हारिनि सायाव सिसिटवानि एबसुनि स्टेन्डआ क्लियार कुनु कारनाव कुनु परिबेसाव जों मालाबाबो आपस खालाया मोनद' हारिया 2 कौटि एक्जिस्टिं ट्राइबेला 45 लाख आरो मोनद' हारिया जनसंख्यायाव बारा बिथांमोननि गासै बिथिङाव बिथांमोना जौगानाय बिथांमोना गोदानै जुदि एसटि हाबनांगौब्ला एसटिनि थोरसि गंसेयावनो गोदान आरो गोजामै जुदि ओंखाम जानांगौब्ला बेयाव भेलि हिल प्लेन जि देखाया मानो आल्टिमेटलि बे एसटि केटेगरिया दा बेखायनो थाखानाय एसटिनि अस्तित्व जोंनि सिनायथि जोंनि हा हु जोंनि रिजार्भेसन जोंनि पलिटिकेल राइट्स गासैबो बे धंस जाजोबगोन आरो बेखायनो ग्रुप अफ मिनिस्टारनो कनसालटेटिभ ग्रुप दानानै सिसिटवाया जिखिनि रिपर्ट जोङो प्रिलिमिनारि होदोंमोन बेखौ फाइनाल रिपर्ट गोख्रैनो जों होगोन मैया बे कनसालटेटिभ ग्रुपआ जोंनो रिपर्टखौ साबमिट खालामबाय आरो बेयाव बड'ली कमिटि जे कनस्टिटिउयेन्ट एसेम्ब्लि दङमोन थाक्कार कमिटि दङ लकुर आयोग दङ गासैबो प्रतिवेदनाव मोनद' हारिखौ टटेल रिजेक्ट खालामनायनि खोथायासो लिरनाय दङ आरो बिथांमोना जिहेतु क्राइटेरिया गैया बेखायनो रिजेक्ट खालामनायनि खोथाया दङ दा बेखौ राजनितिक सार्थआव राजनितिक लबि हिसाबै आरो फैबाय थानाय समाव पलिटिकेल मोनसे थासारियाव मोनद' हारिखौ एसटि होनायनि जि प्रक्रिया बेखौ आयेनगत भाबै गणतान्त्रिक भाबै आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया लेभेलाव नेशनेल लेभेलाव बेखौ जोङो स्टेन्ड होनो थाखाय गासै बिथिंनि मबिलाइजेसन एवारनेस धरना आन्दलन आरो जुडिसियेल लिगेल फाइटआ जागोन गोजोन्थों।